So welcome to my YouTube channel. So गिबियावनो आं नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायबाय आसा खालामदों नोंथांमोन बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ सो आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे मानसि माहारिनि थैनाय आरो थांनाय बिनि सायावनो आङो दिनैनि जि भिडिअ बेखौ सावरायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों सो नोंथांमोना आंनि दिनैनि जि भिडिअ बेखौ नायनानै एसेब्लाबो नोंथांमोना गावखौनो गाव साननानै एसेब्लाबो गिनाय मोनगोन आं बेखौ सानदों मानोना जोङो साफ्रोमबो मानसि माहारि एबा जिउआरियानो जोङो सानसेब्लाबो थैनो गोनां जायो आरो मानो थैयो बेखौथ' जोङो मिन्थिखागौआनो सो नोंथांमोना आंनि दिनैनि जि भिडिअ बेखौ नायनायनि उनाव एसेब्लाबो गावनि जिबनखौ लानानै गिगोन बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव सानदों सो फैदो बिदिब्ला देरि खालामलासे आंनि दिनैनि जि भिडिअ बेखौ स्टार्ट खालामदिनि सो लेट्स गेट स्टार्टेड द भिडिअ वेलकाम बैक टु माय यूट्यूब चैनल आं दा एसे सिगाङावसो बुंनाय बायदि मानसि माहारि एबा गासैबो जिउआरिया थैयो आरो मानो थैयो बेनि सायाव आं नोंथांमोनखौ बुजायनो नागिरदों सो जों मानसि माहारि एबा गासैबो जिउआरियानो जोनोम जायो थैयो बे जाहैबाय अराय सैथो खोथा सैथो बाथ्रा अराय यूनिभार्सेल ट्रुथ बियो थैनायनिफ्राय जों साफ्रोमबो मानसिया एबा साफ्रोमबो मोनफ्रोमबो थांनानै थाग्रा जिरादानो बारग'नो हाया जिब जुनारानो जा बिफां लाइफाङानो जा मानसि दुमसियानो जा गुबुन थांनानै थाग्रा लिभिं थिंग्सआनो जा जों साफ्रोमबो जिउआरियानो मोनसे समाव जों थैनानै थांनो गोनां जाथारो बेखौ जोङो माब्लाबाबो नागारनानै सोलिनो हाया मानोना थैनाय आरो थांनाय बेनो समाजनि मोनसे खान्थि एबा बेखौनो इसोरनि खान्थि होननानै माखासे सान्थौगिरिफ्रा बुङो सो जोङो मिथिगौ जे जों मानसि माहारियाबो नेचारनि मोनसे बाहागो मिथिंगानि मोनसे बाहागो जों मानसि माहारिनियाव जिउ दङ जोनोम जायो आरो जोनोम जाखांनायनि उनाव जेब्ला सम फैयो थैनायनि अब्ला जोङो गोमोरलांफिननो गोनां जायो सो बेनो अराय सैथो बाथ्रा नोंथांमोना दा सानदे जोङो थैया नों थैया आं थैया नोंथांमोना बेबायदि खोथाखौ दा सान मानोना जों साफ्रोमबो मानसिया सानसेब्लाबो थैथारगोन नाथाय जों मिथिया जों माब्ला थैनानै थांगोन सो जोङो मिन्थिया जों माब्ला थैनानै थांगोन बेनिखायनो जोङो जोंनि थांनानै थानाय समाव जोङो गोबां गोग्गायो गोबां दुगामारा खालामनानै लायो बे थांनानै थानाय समावनो नोंनि आंनि बेबायदि खोथा बाथ्राफोरखौ लानानै जों गोबां दावराव दावसि जायो बेयो आंनि बेयो नोंनि बैयो आमखानि बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ सेलायलायनानै जोङो गोबां बिथिङाव जोङो दावराव दावसि जानायखौ नुनो मोनो नाथाय जोङो बेखौ माब्लाबाबो सानफेरा जे जोङो मानसि माहारिया जों सानसे थैगोन जों बेबायदि नोंनि आंनि बेबायदि बाथ्राफोरखौ लानानै दावराव दावसि जानांगौनि जेबो खोथा गैया जेबो बाथ्रा गैया एबा मुलाम्फा गैया बेबायदि जानायनि बेबायदि खोथाखौ रावबो सानफ्लाङा स' आं दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोनखौ बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जों मानसि माहारिया थैग्रा हिसाबै मर्टेल हिसाबै जों जोंनि थांनानै थानाय समाव बेबायदि गावजों गाव एना एनि दावराव दावसि नांलाय खमलाय जानानै जोंनि समाजाव थांनानै थानाय समाव जोङो गावजों गाव एगेन्स्ट जालायनांगौनि जेबो गोनांथि गैया आं बेखौसो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जादों स' नोंथांमोन जोङो जोनोम जानानै देरै लावै जोङो जोंनि थांनानै थानाय समाव जों गोबां खामानि मावो सोरबाया साख्रि मावो सोरबाया साख्रि मावाब्लाबो बिजनेस मावो बेबायदिनो गुबुन सेल्फ इमप्लयेड खामानि मावनानै गावनि न'खरनि थाखाय गोनां जानाय फैसा थाखाफोरखौ बुथुमनानै गावनि न'खरखौ सालायो नाथाय बेबायदियावनो गुबुन सोरबा बायदि मानसिया बे न'खरा गुबुन गंसे न'खरखौ नायनो हाया गुबुन न'खरा बै गंसे न'खरखौ नायनो हाया बेबायदिनि गेजेराव जोंहा गोबां मा जायो जोंनिया नांलाय खमलाय जायो आरो नाथाय जोङो नैखौ गोसोआव लाखिनांगोन जे जोङो माब्लाबाबो थांनानै थाबाय थानो हाया सासे मानसिया थांनानै थानाय समाव लाख क्रर फैसानि बिगोमाब्लाबो बे थैनानै थांखांनायनि उनाव बे माब्लाबाबो बे थाखा फैसाफोरखौ गावजों लांफानो हाया स' जोंनि थैनाय आरो थांनाय बेयो जोंनि मानसिनिनो मोनसे बाहागोखाबा मिथिंगानिनो बेयो मोनसे बाहागोखाबा जों बेनिफ्राय माब्लाबाबो बारग'नो हानाय नङा जोंनि थैनानै थांखांनायनि जि जायगा बे जेब्लायबो एखे जायगायानो हमनानै ला सासे माहाजोनाबो थैनानै थांखांनायनि उनाव बे एखेयावनो थांगोन आरो सासे गोरिब मानसियाबो थैनानै थांखांनायनि उनाव बे एखे जायगायावनो थांगोन स' जोङो धोनि गोरिब बेबायदिनो गैजारोङि गोनां बेबायदि बाथ्राखौ लानानै जों नांलाय खमलाय जानो गोनां खोथायानो जेबोआनो गैया स' आं नोंथांमोनखौ खावलायदों माहाजोन बा धोनि जायफोर बिथांमोनानोखि थाखा फैसा धोन दौलतनि बिगोमा नोंथांमोनाबो गोरिबफोरखौ नेवसिनो नाङा आरो ओरैबायदि मानसि जायफोरा आंनि भिडिअखौ नायदों बिथांमोननि गेजेराव जायफोर गोरिब मानसि गोरिबफोराबो जोङो गोनांफोरखौ नेवसिनो नाङा
गोनांफोरखौ लानानैसो धोनिफोरखौ लानानैसो जोंनि समाजाव जोंना खौसे थालायनायनि गेजेरजोंसो जोंनिया समाजाव गोजोन फैयो बेखौ जोङो नोंथांमोन आरो जों बयबो जोङो बुजिलायनायनि गेजेरजों जों संसाराव थांनानै थानांगोन स' नोंथांमोना दा सान जे जोङो थांनानै थासान्दियाव जों बेबायदिनो धोनि गोरिब गैजारोङि बायदिसिनाफोरखौ लानानै बे नोंनि बायदिसिना प्रब्लेमफोरखौ लानानै जों दावराव दावसि जानांगौ दावराव दावसि जानानै बुलाय सुलाय जानानै जोंनि जिउखौ फोजोबलायनानै लानांगौ बेखौ नोंथांमोना माब्लाबाबो गोसोआव दाला जों नैखौसो साननांगौ जे जोङो थांनानै थादों माने जों सानसे बयबो थैगोन थैखांनायनि उनाव जों बयबो एखे जायगायावनो थांगोन जाय जायगानिफ्राय जों फैदोंमोन बे जायगायावनो जों बयबो थांफिनगोन होननानै जों बयबो बेखौसो गोसोआव लानांगोन स' आं बुंबाय जे जों साफ्रोम मानसिया थांनानै थानायाव जोङो गावखौनो गाव दुगा साननो नाङा गावखौनो गाव जोबोद गोजौ थाखोनि हाइ लेभेलनि होननानै नोंथांमोना दा सान आरो गैजारोङिफ्राबो गोनांफोरखौ बेबायदिनो मेगन सानो नाङा बेफोरबायदि मेगन सालायनायनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव दाङाबाजि नांलाय खमलाय दावराव दावसिया जायो नालाय बेनिखायनो बैफोरबायदि सानलायनायफोरखौ नोंथांमोना नोंथांमोननि गोसोनिफ्राय गारहर गुबुन जायगायाव गारहर आरो जों खौसेयै जोङो रायजो जालायनायनि गेजेरजों समाजखौ जोङो मोजाङै सिगां फारसे जोङो जौगालांनायाव मदद होनांगौ होननानै बयबो जोङो गोसो होलायनांगोन अब्लासो जोङो बे बुहुमाव खौसेयै थांनानै थानो हालायगोन थिग बेबायदिनो जोङो बुहुमाव क्ररपतिनि मालिक दङ लाख लाख क्रर मालिक दङ मिलियनार दङ जोंनियाव दा नोंथांमोना बुंनो हागोन नामा बिथांमोना बे मिलियन फैसाखौ थांनानै थानाय समाव जेरैबायदि बाहायदों थैखांनायनि उनावबो बेबायदिनो बाहायनो हागोन होननानै बे माब्लाबाबो जानो हाया बे इम्पसिबल बिथांमोना जेब्ला थैनानै थाङो बिथांमोना बे फैसाखौ थैनानै समाव लांफानो हाया बिथांमोना गालांनो हागोन नंगौ नाथाय थैनानै थांनाय समाव बियो माब्लाबाबो लांफानो हाया बेनिखायनो सानसेखालि आं मोनसे स्पिच खोनादों सासे जोंनि इन्डियान बलिउडनि फिल्म स्टार बिथाङा बुंदों बिथाङा जेब्ला बोराय बैसो जायो अब्लाथाय बियो सानखाङो रिग्रेट खालामो जे बा आंनि देहाया माने ओरैबायदि गोग्लैसोबाय आंनि देहाया थैहां अबस्थायाव दङ दा आंनियाव लाख लाख क्रर मिलियन फैसा दं मालाय मा जानो मानोना आंखौ जम राजाया लिंहरगासिनो दङ जम राजाया लिंहरनायाव आं दा थाङाबाबो जाया दा बिथाङा बुंदोंमोन जे आङो जम राजाया जेसेबां लिंदोंबाबो आं जम राजा लिंनायाव आं थाङा होननानै बिथाङा बुंदोंमोन बेनिखायनो जम राजाया जेब्ला बुंदोंमोन बे समाव बिथाङा बुंदोंमोन आं थांनो हाया आं दानो थाङा आंहा बे बुहुमाव थांना थानायनि मिजिङा गोबां दंबावो आं नोंनो एसेखिनि फैसा होगोन दे 1 मिलियन फैसा होगोन आङो नों आंनो साननैनि थाखाय थांना थानो चान्स होबावदो होननानै बिथाङा बै माबाखौ बुंदोंमोन जाहैबाय जम राजाखौ बुंदोंमोन जाहैबाय दा बिथाङा आरो मानिया आं जेसेबां थाखा फैसा जासिबाबो थाखा फैसा होयोब्लाबो आं मानिनो हाया मानोना नोंथांनि थांनाय समा फैथारबाय नोङो जेसेबां फैसा होआब्लाबो बेजों खुनु मेटार नङा नोंथाङा आंजों लोगोसे थांफाथारनांगोन फैदो होननानै लेंबाय थायो दा बेबायदियाव आरो 1 मिलियन होनायाव बिथां जम राजा लिंनायाव जम राजाया मानियै समाव आरो बुंबावदोंमोन बिथाङा आंनो 1 सेकेन्डनि थाखाय थानो चान्स होबावदो आं नोंनो 2 मिलियन होबाय दे होननानै बिथाङा बुंबावदोंमोन नाथाय मा जाखो बेयावबो बिथाङा डिनाय खालामबावनायसै आं जेसेबां फैसा थाखा जासियाथों मानो आं फैसा थाखा जासिब्लाबो आं बैफोर थाखाफोरखौ आं लब जाया मानोना नोङो थांनायनि समा जाथारबाय फैदो थांनोसै होननानै जम राजाया बै फिल्म स्टार मुंखौ आं मख'लायला बे फिल्म स्टारखौ बुंदों जाहैबाय नाथाय बे फिल्म स्टारा बुंबाय आंनो 1 सेकेन्ड थांनो थानो थाखाय सम मोनबावनायबा आं जोबोद गोजोनगौमोन होननानै बिथाङा बुंबाय थादों नाथाय जेसेबां बुंब्लाबो जम राजाया मानियासै बे फिल्म स्टारखौ बियो लांनायसै गावजों लोगोसे थारमाने मा बुजायखो बेजों बे स्ट'रिनि गेजेरजों बेखौनो बुजायदों जे सासे मानसिया लाख लाख क्रर मिलियन फैसानि मालिक जानो हागौ नाथाय जेसेबां मिलियनार लाख लाख क्रर फैसानि मालिकब्लाबो बियो गावनि जिबनखौ सानसे साननैनि थाखाय बायनानै दोनथ'नो हाया इभेन 1 सेकेन्डनि थाखाय बियो बायनानै दोननो हाया बेखौसो बुजायनाय जादों स' लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ बे स्ट'रिनि गेजेरजों सासे मानसिया लाख लाख क्ररपति जानानैब्लाबो गावनि जिबनखौ 1 सेकेन्डनि थाखायब्लाबो बायनानै दोनथ'नो हाया बेखौसो बुंनाय जादों स' नोंथांमोन बेनिखायनो जोङो बे बुहुमाव लाख लाख क्ररपति जानांगौनिबो जेबो गोनांथि गैया लाख लाख क्ररपति जायोब्लाबो सानसे थैनानै थांखानांगौ जायो बेखौसो बेवहाय बुजायनाय जादों स' लोगोफोर आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंबाय आंनि दिननि जि भिडिअ बेनि गेजेरजों नोंथांमोना जों साफ्रोमबो
खौ धोनियानो जा गोरिबानो जा समान नोजोरजों नायनांगोन समान नोजोरजों साफ्रोमखौबो अनसायनांगोन बेयावसो जोंनिया बे बुहुमाव थांना थानायाव जोंहा गोजोन दङ स' लोगोफोर आंनि भिडिअ बेखिनियानोसै नोंथांमोना आंनि जि भिडिअ बेखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेलनि सावगारियाव प्रेस खालाम जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो भिडिअ आपल'ड खालामनायनि नटिफिकेसनखौ मोनो आरो नोंथांमोना थोंजोङै नायनो हायो स' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो थाखाय थेंक इउ एन्ड गुड बाय